लामसगो खाजानि दाखुबै बुखुक संनो फाइदि सिं एलाम्बा गोथानि कक तांसा तांनि खोनालायनाय मार्क चैप्टार 13 verse 24 to 27 अरो कक बखरक सिजाक दंगो बरकनि साजला फाइनानि कक फाइदि हिनके जों खोनालायनाय आ टेक तो रुजाक बाइखे साल मोनागानो तालते सिंगलाक नखानि आथुक्रि रकलायानो नखा गोनांगै जांग्रि जागानो आफ्रुके बरकनि साजला नुकजाक फायानो बचुमुयो खे बेलाय फान क्राक इंगै जों सासा खे फायानो बसवारि रकनो हाक्टरनि बाबाय बुरियो रहरानो हाखे बरक काइटनि चंजाक बर रकनो हाक्टरनि याफां बुजुक थुमफायानो एलेम्बा कथानि क खनामानि जत खनाय तंनाय ताकुक्ताय बुकुक संनो काइटर हामारि कुपलुं खे रिथुं आमेन।